Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दङ ना जोंबो मोजाङै दङ आरोना। ओमफ्राय दिनैनि गोदान भिडिअ जालायबाय आरोना। माबायदि जायो भिडिअआ नायलांदोलाय ना। ओंहोन आयु खावलाया बोरै जाखो। खावलाया हाबसिजोब्बाय। दायो आङो अमा संगासिनो आरोना। अमा बिबु बिखा आरो थै होनाय संगोन आरोना। ओमफ्राय आं बेखौ सिगाङाव रुबाय ओमफ्राय दायो एवगासिनो आरोना। ओमफ्राय आं गासिखौबो देखायजोबासै नै दैबो एसे होबाय। बेयाव दङ एम्बु बेदर, बेखौबो संनांगौसो आरोना। ओमफ्राय ना, मैथाजों ना जागोन आरोना। ओमफ्राय नै आंना फाइनालि बेदर संनाया मोनसिगोनानो आरोना। बिराद टेस्टि नुबाय। सोर सोरनि फेभरेट खोन्थाहरदो। ओमफ्राय नै दुन्दिया होबानो जाबाय आरो। ओमफ्राय नै आं दायो दुन्दियाखौ होनोसै आरोना। आंनिथ' फेभरेटखा अमा बिबु होनबाथाय। सोरनि खोन्थाहरदो, आं हले बिराद मोजां मोनो। ओंखायनो आङो दायो जासिगोन आरोना। टेस्टि नुबाय। बिराद टेस्टि जाखाबाय आरोना। ओमफ्राय आंना दा मोनसे जाबाय आरो एबार नेक्स्ट मोनसे संबावनोसैलाय आरोना। नै बेयाव एम्बु दङ, बेखौ एवथ्रमनानै दोनखादोंमोन आरोना हरनि नालाय। ओमफ्राय बेखौनो आं दा एवफिननोसै। नै गासिखौबो रेडि लाजोबखाबाय। ओरैबो थाव हरखाबाय। बेनिफ्राय आं दा संनोसै। गासैबो रेडिखा नालाय। नोरसिं बिलाइ आरो एम्बु जागोन एबारहाय। नायलांबाय थादो आरो सोरनि फेभरेट कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं बिराद टेस्टि मोनो, गोथाव मोनो। आंनि फेभरेट एम्बु आरो। दायो आङो संलांबाय थानोसै। नोंसोरबो नायलांखाबाय थागोन माबायदि जायो आरो सोर मोजां मोनो, सोर मोजां मोना खोन्थाहरबानो जाबाय। दाना आंनि भिडिअखौ बारा नायथारला लोगोफोरा। बांसिनानो बिराद खम जाबाय आरोना। आं बयनिखौबो नायो, मालाबा सोलाबाबा कमेन्ट खालामनो हाया आरोना। एसे बेस्थ जाबाय नालाय दायो, बेखायनो आं कमेन्ट खालामजोबनो हाया आरोना। भिडिअखौलाय नायो। ओंखायनो आंना एम्बुआ बिदि जाहांबाय आरोना। ओमफ्राय दायोहाय नै जोंनाव आलासि फैदों आरोना। ओंखाम जागासिनो गथ'आ। ओमफ्राय मैथाजों ना जागोन नालाय, मैथा सायगासिनो आरो नै बेवहाय। आलासि फैदों आरोना जोंनियाव। मैथा बाथोनजों ओंखाम जागासिनो नै बेहा। जि मोजां जानो नागिरदों गथ'आ। बिराद गोथाव मोनो जाहैदों मैथा बाथोन। जि मोजां लागायबाय नै। ओमफ्राय नै दायो आंना एम्बुआबो जाबाय आरोना। माबाबाय मा होनो मोनबाय आरोना दायो।